गोदान बोसोरखौ बरायनि फै जों लोगोफोर गोदान बोसोरखौ बरायनि फै फुंबिलि हारिमु आफादनि बानजायनायाव खुंगा 26थि बोसोरारि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। तामुलपुर जिल्लानि गरेश्वर हालामनि बेन्दोंआव थानाय सानजा बगरिबारि सनमहरी गामिया बिहुराम बर' गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मैया 27 एप्रिल खालि सानसेनि हाबाफारि लानानै फुंबिलिनि हारिमु आफादनि बानजायनायाव बोसोरफ्रोमबो फालिबोनाय बायदि देग्लाय बोसोरावबो खुंगा 26थि बोसोरारि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। खुंगा 26थि बोसोरारि रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै समाव बैसागुनि फिरफिलाखौ बिरहोनाय बिफां फुलि गायनाय बेनि उनाव बैसागु बोथोरनि गुबै फोरबो गेवलां बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जायो। बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि 30 नं गरेश्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर'आ। बेनि अनगायैबो खुंगा 26थि रंजालि बैसागु फोरबो फालिनायजों लोब्बा लाखिनानै गेवलां मेल खुंनाय जायो। बे मेलखौ सामलायो गुरमै बालाहाटी बिसिडिसिनि बारग' मासिगिरि सन्तला बसुमतारिया। गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो गरेश्वर हालामनि गोख्रों समाज सिबियारि फालांगिरि कामिनी कान्त बसुमतारिया। बिथांजों लोगोसे थि बुंथिगिरि महरै बाहागो लायो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बासिराम रामसियारिया। गेवलां मेलावनो बाहागो लाबावो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मनेश्वर बर' गरेश्वर ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि देबजित ब्रह्म, बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि फोरोंगिरि समाज सिबियारि आरो गोबां रायजो राजानि नुजाथिनायाव गेवलां मेलआ मेहेरगोनाङै जोबनानै थाङो। बेबायदि गामि गफायाव माने मोननै सुबाजों बा अर्थात मोनसे गामिखौनो होनजायो जोङो थानसालिया जोंनि गंसेयानो। बेबायदि थानसालि मोनसे सुबानि मानसिया बा जोङो कर्मिफोरा मावथिफोरा जेरैबायदि नारा नाजानायनि गेजेरजों दिनैनि बे गेवलां बैसागो बादायलायनाय फोरबोखौ जों खुंनो हादों। बे जोंनि थाखाय जोबोर माने गोग्गाथाव देरहाथाव बाथ्रा। मानो होनबा आथिखालाव माने बेबायदि फोरबो फालिनोबा मिनिमाम 1.5-2 लाख थाखा नांगौ जायो। गोबाङानो थारमाने हयथ' बेबायदि आनसलिक भित्तियाव फाथिनायफोरानो दिनै माने गैया जालांदों रांनि आंखालाव। थेवब्लाबो जोंनि एक्टिभ मावनाय माने सान्थौ बर' हारिमुखौ रैखा खालामनाय जि सान्थौखौ लानानै मावथि ओंखारदों, बेबायदि मावथि ओंखारनायनि थाखाय दिनै जोङो गाजा गोमजायै खुंनो हादों आरो बे खुंनो हानायनि थाखाय आङो बिराद गोजोननाय मोन्दों। जिहेतु सनमहरी गामिया दिनै फालियो 26थि रंजालि बैसागु फालिनो हाबाय, बे बिथिङाव मा बुङो आरो नोंथांमोना दिनै मा हाबाफारि लाखो? जोङो माने फालियै फालियै दिनै 26 बोसोर जाबाय, खिन्थु जों सानदों थारमाने दिनै फिल खालामदों जे जोङो जे आगोलावनो जुदि जों फार्स्ट टाइमाव जुदि रेजिस्टार खालामनायबा हयथ' जों सरकारनि 1.5 लाख थाखाखौ मोननो हागौमोन आरो बेबायदि मोनोब्ला जोङो हयथ' कालेक्सन खालामालासिनो जोङो गाजा गोमजायै फालिनो हागौमोन। थेवब्लाबो जोङो बर' हारिमुनि हारिमुखौ रैखाथि खालामनायनि थाखाय जोङो इयुनाव जाहाथे बेबायदि माने रंगिना संगिना मोसानाय हारिमुवा जाहाथे थालांबाय थाथों, बेनि थाखाय जोङो सानफ्रोमबो बोसोरफ्रोमबो जोङो बे हाबाफारिखौ जों जाफुंसार होनायाव खामानि मावलांबाय थागोन। मा हाबाफारि? दिनैनि हाबाफारिया जोङो माने बिखेखকৈ जोङो माने बेबायदि ओनसोलाव बैसागो फोरबो बादायलायनाय जों जिहेतु खुंफुंनो हायाखैमोन। हायैलाय दिनै मेन हाबाफारि हिसाबै जों बैसागो बादायलायनाय हाबाफारिखौ जों रायजोनि गेजेराव जों दिन्थिफुंनो हाबाफारि लादों। जों गिबि फुङाव जोङो फिरफिला बिर होदों, बेनि उनाव दंफां गायनाय हाबाफारि लादों आरो थार्ड टाइमाव गेवलां मालजों लोगोसे माने गेवलां बैसागो बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो आखायाव लादों। जोंहा दा माने जोबखांना थांनायनि उनाव माने जेवजा बैसागो मोसानाय दङ आरो बे गासिबो जोबनायनि उनाव जोङो मोनाबिलि हारिमु आयदा दङ। बेयाव जोङो गासिबो लकेलनि थारमाने मोसाखावरि मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ जोङो बेबायदि जौसाङाव थारमाने दिखोनानै बिथांखौ थारमाने इयुनाव माने जाफुंसार माने खनगिरि मेथाइ मोसाखावरिगिरि जानायनि थाखाय जों बिथांमोनखौ थुलुंगा होनायनि थाखाय जोङो मोनाबिलि हारिमु आयदा जों बाहागो लादों आरो सोर बाहागो लागोन? जोङो बेयाव जोंनिनो फिसाज्ला माने जोङो प्रितम नार्जारि, जायखौ जोङो फैलाव नार्जारि होननाबो मिथियो। बिथाङाबो सासे जाखांफुनाय माने उन्दै गथ', बिथाङा मोजां देंखोजों रोजाबो। बिथांखौ जोङो मेन दिनैनि बे मोनाबिलि हारिमु आयदायाव बिथांखौ जों लाखिदों आरो बेनि अनगायैबो गोबां जोंनि लकेलनि मोसाखावरिफोरा बाहागो लागोन होननानै आं मिजिंथियो आरो। रंजालि बैसागु फोरबोखौ फालियै फालियै दिनै गोबां
जों जेंना जेंसिनि गेजेराव जोङो बर' हारिनि जिहेथु जोङो मोनसे हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय जोङो दिनै 22 बोसोर जाबोबाय गुबुननिफ्राय थाइसे थाइनै बेबायदि कालेक्सन खालामै जोङो दिनै 26 बोसोरहालागै जोङो दिनै फोथांना लाखिबाय जों जोबोद गोग्गानाय मोनदों जों फैयै देग्लाय मोनबा जों बैसागो गेवलां बैसागो मोसानाय बादायलायनाय बिथांमोना बाहागो लाफैदों बिथांमोनखौ जों रोजा रोजा साबायखर बावदों जाहाथे इयुन समफोराव जोंनि हारिनि थाखाय बिथांमोना बेबायदिनो मोसालांबाय थायो आरो जोंनि हारिमुखौ फोथांना लाखियो बेखौनो आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावबाय आरो दिनै जोङो 22 बोसोर जाबाय जिहेतु जों गोबां खस्थ'नि गेजेरै बेखौ लाखिबाय थादों जोङो आरो खाथि खालानि साख्रि मावनाय बायदि बायदि फालांगि खालामनाय थिकादार बायदि बायदि फोरोंगिरि बेबायदि सरकारि साख्रि मावनाय फालांगि बेफोरनिफ्राय जोङो माखासे कालेक्सन खालामनानै जों बेफोरबायदि बैसागो फोरबोखौ जों फालिबोगासिनो दङ आरो बेबायदिनो आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबो जाहाथे जोंनि बे रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि गेजेरजों जोङो उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हानायनि थाखाय जों बे प्लेटफर्मखौ होनाय जादों दिनै जोंनि गामिनिनो प्रितम नार्जारि बिथाङाबो रोजाबनाय जौगाबोबाय थादों दा बर' हारिनि थाखाय जोबोर मोजां मोजां मेथाइ रोजाबो आरो गाबथोन बर' दोङो जोंनि बुग्रिबारि गामिनिनो आरो मोसाखावरि माखासे दङ बिथांमोना बै जोंनि प्लेटफर्म उन्दै प्लेटफर्मनिफ्रायनो जौगालांगासिनो दङ आसा खालामो इयुनाव जाहाथे बिथांमोना जोंनि स्टेट लेभेलाव आरो इन्टारनेसनेल लेभेलाव बिथांमोना जाहाथे जायगा लाहैनो हायो आरो बर' हारिखौ बिथांमोना जाहाथे माबा खालामनो हायो सिनायथि होनो हायो जों हारिमुनि गेजेरजों बेखौनो आसा फारिनानै जोङो बेबायदि हाबाफारिखौ जोङो लालांबाय थादों आरो बोसोर बोसोर जों बेबायदिनो खुंफुंलांबाय थागोन होननानै जोङो आसा फारिदों आरो बेखिनियानो